एक नौ गंगिया सान्ताल गामियाव आं फैदों बेयाव गामि ओनसोलनि रायजो राजाजों आं रायज्लायफैदों मा उसुबिदा आरो मा मावनांगौ दं बे 4 बोसोराव जों मा मावखो आरो मा मावबावनांगौ दं बेखौ रायजो राजाजों रायज्लायफैनानै माखासे खामानि मावनांगौ गोनांखौ दंखौ आङो दा मावगासिनो दं आरो मावदों दा नोंखायनो बे कयेक दिनाव समस्ति गामि आं हाबबाय थादों आरो बिदिनो अबावबा दरखारि दं बेखौ आं निजे मावबाय थादों आरो आङो आंनि गाहाय मावफुं सोद्रोमा चिफ सार्जन मेजरखौ सावरायनानै डिसकास खालामनानै जों सावरायबाय थादों दा नोंखायनो खोब मोजां रायजो राजाफ्रा बुंदों जे इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो PM MLA मिनिस्टार गामि हाबो थांनाय गोलाव सम खिन्थु EM आरो MLA फैफेरामोन जोंनि गामिफ्राव आरो बिदि रायलायफेरामोन मा मोनदों मा मोनाखै मा मावनांगौ दङ दा गामि ओनसोलाव लामा थिग थानांगौ आरो बान्दोफोर थिग थानांगौ दैनि बेबस्थाफ्रा थिग थानांगौ अब्ला गामि ओनसोलनि रायजो राजाया साबखाङो आरो राङारि बिथिङावबो बा आबादारि बिथिङाव बिथांमोना मोनसे सांग्रां जायो दा नोंखायनो आङो दिनै बे जानागाव आदिबासि ओनसोलाव दिनै हाबफैनानै नुदों एसे एनै खामानि मावनांगौ दं लामाफोर बेखौ आं मावनानै होनो थाखाय आखायाव लागासिनो दं दा नोंखायनो फैबाय थानाय समाव जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होगोन बा इउपिपिएलखौनो सरकाराव लाबोगोन प्रमद बर' सारखौनो जे बे बिटिआरआव जे दिखांबावगोन बे खाथांजों आच्छा बिथांमोनहा फोरमायबावदों दि सोलोंथाइ बिथिङावबो गोबां गोग्लैसोनाय दा बेनि सायाव मा बुङो बेवहाय मोनसे इस्यु जादों बिथांमोनाव थांनाय गोलाव सम 988 LP स्कुला बर्ड मिडियाम मावो नाथायबा नैबे कयेक दिनाव आङो दा बिअजोंबो रायज्लायदों बिअ बिथांखौ आं खावलायदों बाव इमिडियेटलि एसामिस टिचार हरनांगौ बिअ बिथाङा आश्वास होदों थाब हरगोन अब्लानो सोलोंथाइ बिथिङावबो बे ओनसोलाव थिग जागोन